गिबियावनो जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी गोरायुं सारजों लोगोसे लेङाइ गोरायुं सार आरो लोगोसेयैनो जोंनिनो गासैबो फोरोंगिरि सार मिस मेडाममोन आरो लोगोसे जोंजों नुजानो हादों जोंनिनो बे फरायसालिनि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि सार बिथांमोना नुजानो हादों आरो लोगोसे जोंनिनो बे फरायसालिनि बारग' फरायसा फरायसुलिफोर आरो लोगोसे जोंनि दानि सोलिबाय थानाय फरायसालिनि मुं थिसननाय गोदान गासैनोबो दिनैनि फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। लेङाइ फोरोंगिरि सार जितुन्जय ब्रह्मखौ दिनैनि मेलखौ सालायलांनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। अन्नानै बयखौबो सिरि खालामनानै खावलायदों। गिबियाव बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ हरग्रोबाय। दिनैनि बे बारग' फरायसा बिदाय फोरबो बेखौ सामलायनाय जोंनिनो फोरोंगिरि सार जितुन्जय ब्रह्म आरो दिनैनि बे फोरबोआव जर'खायै जोंजों लिंहरनायाव नुजाथिफैनाय जोंनिनो बारग' फरायसा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोर आरो जोंनि फरायसालि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि आरो जोंनि साफ्रोम फोरोंगिरि सारमोन मेडाममोन मिसमोन आरो जोंनि साफ्रोम स्टाफ मावख' हान्जा लोगोसे साफ्रोम नार्सारिनिफ्राय थाखो 1 आव फरायबाय थानाय अनजालि फरायसाफोरनिसिम फिन खेबसेबाव फुंनि गाहाम हामलायनाय हरबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनायखौ हरबाय। दिनै जोंहा गोबां फरायसाफ्रानो बिदाय लालांनोबो गोसो गैयाबो जानो हागौ, नाथाय उपाय गैया। गाव गावनि थांखिखौ होसोनायाव जोङो बिदायबो लानांगोन। मोनसे बाथ्रा दङ, मुलुगाव रावबो अरायनि थाखाय नङा, बे जाहैबाय थांनानै थानायनि बाथ्रा। सानसे जोङो उन्दै जानानै उजियो, देरो, लावो, गेलेयो, रंजायो, बायदि रोखोमनि जेंना जाथाय, मालाबा गाबनाय, माब्लाबा मिनिनाय, मालाबा सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा बुलायनांनाय, बेफोरबायदि जेंनाजों जोङो थाङै लास्टआव जोङो गोसो गैयाब्लाबो जोङो बे बुहुमनिफ्राय बिदाय लालांनांगौ जायो। अनुभव खालामनानै आरो खमा होलायनाय बे खमा होलायनाय बुस्थुआ थायो आरो बेखौ साफ्रोमबो जोंनि फरायसुला फरायसुलि जाबाफोरखौ खावलायदों। दिनै जोङो नोंसोरखौ बिदाय होदों होननानै दिनै गासै जोंनि फोरोंगिरि, जोंनि प्रिन्सिपाल, नोंसोरनि मिस मेडाम बिसोरखौ न'हेर खालामनाय जानाय नङा। लेट इट बि डान, लेट देम गो होननानै बुंबा जानाय नङा। जिहेथु नोंसोरनि सासे फोरोंगिरि, नोंसोरनि सासे प्रिन्सिपाल, नोंसोरनि सासे मिस, नोंसोरनि सासे मेडाम, बेफोर नोंसोरो जेब्लाबो नोंसोरनि जिउखौ नोंसोरखौ माने फोरोंनानै माने गावबा गोसोआव लानानै आवगायलांनानै आंखौ खावलायगोन। आं बे गिबि आनजादाव जिरायजेननायाव
गावखौनो हमथानो हायाखै माने आं एथ'बाबो इंलिसखौ बुजिया थेवब्लाबो आं ट्राइ खालामदों नाथाय आङो बे कुइसन नायनायाव ओरैबायदि कनफिउज जादों अब्ला आङो बेयाव थांजेननायावनो आङो माखासे बिमा बिफानि महर आरो बिसिनि जोंखौ बोसोन होबोनाय सार मिस मेडाममोननि बोसोन होबोनाय आरो आंनि आंगो लोगो गासिखौबो नुनानै आङो हारसिंनो आं जेबोखौनो बुजिनो मोना हारसिंनो आरो आं बे फरायसालियाव फरायबोनानै दिनैसिम आं गोबां बिबान लाबोनानैबो खामानि मावबोबाय आरो आं बे बिबान लाबोनायाव गोबां गोरोन्थि गेनाय आखु आरो गोबां गाज्रि बाथ्रा बुंफ्लांबाय आं बयनिसिमबो निमाहा बिहरनाय जायो आरो जानायनि बेलायावबो बुंजाया जोङो गोबां माने मा जायो बे समाव सानफ्रामबोथ' ओंख्रिया गोथाव मोनजाया सानफ्रामबोथ' थावजोबा बे मोनसे बाथ्रा सोरबा सोरबा बखियो आरोना आब'मोनखौ सङो सिबाय बेसेबां खस्थ'यै सङै खावै जाहोयो जों बेखौ बुजिनो रोङा दिनैसो आङो नुफिननानै गोसोखांफिनो आरोना हाब आब'मोना एसेग्राब जोंनो सानफ्रामबो सङै खावै जाहोय गावसोरनि खामानिफोरखौ दोनथ'नानैबाबो जोंनो सङै खावै जाहोयो एफा खम बेबो खम बेथनाव आरोना सामलाय आफादनि सारमोननिसिम आरो आंनि फंबाय बिनानावमोननिसिम सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आं दा मा बुंनो सानदों गोसोआव दुखुबो मोनदों आं सिगांहाय जोंनि मालगितआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि स्कुलाव फरायदोंमोन आं बे स्कुलाव क्लास 9निफ्रायसो फरायफैदों आं क्लास 9निफ्राय हस्टेलाव थानानै फरायदों सारमोननि हेफाजाबजों सारमोननि अननायजों दिनै आं बे बिलाइफोरखौ मोनबाय आं गोसोआव जोबोद दुखु मोनदों दिनै आं फंबाय बिनानावनि मोखांखौ नायनानै दिनै आंखौ सानसेया जोबोद हेफाजाब होयोमोन दिनै नों गैया बेखौबो सोंबाय थायोमोन दिनै आं सारा गोबां थुलुंगा होयोमोन गोबां साननानै दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ मिथिना बुङोमोन सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जोंनिनो गाहाय फोरोंगिरि सार आरो गाहाय फोरोंगिरि सार आरो फरायसालि सामलायफुं आफादनि गासै सामलायगिरिसिम सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आं बे फरायसालियाव नार्सारिनिफ्रायनो फरायबोनानै दा क्लास 10सिम मेट्रिक आनजादखौ थांबाय बाराद्राय जेबो माबा मोनाखै गिनाय फैयाखै आरो आंना इंलिस साबजेक्टआव आं बांद्राय मोजां जायाखै बायदि मोनदों दस्रा साबजेक्टआव एसे मोजां जादों आं बुंनाया एसेनोसै